चलो दे मादै खोथाबानो जाबाय फारसेनिफ्राय मा ओं दे जागोन जोंना बेखौ थानायखौ सालखुन्था बिमा होनो आरो ओमफ्राय इथिंजाय उनथिं थानायखौ फिसा सालखुन्था फिसा आरोना सालखुन्था फिसा बे बिमा बेया ओंखायनो बे जाबाय बेनिफ्रायनो बेयो सालालायग्राया बेखौ माबा होनना बुङो आरोना बान गोजा होनना बुङो बान गोजा बेखौ बान गोजा ओमफ्राय थांबाय बे सेम दा इसोर मोननैजों इजों सेम जागोन एखे फैदो बेखौ थाब हमग्रा होनना बुङो बेनिफ्राय खबजा होनना बुङो खबजा खबजा जों बेखौ फिक्सार होनो आरोना खारग्राखौ फिक्सार होनना बुङो फारसेनिफ्राय बुंलांखाबानो जाबाय बेनिफ्राय नैबेखौ आरो एम्बु होनो आरोना ओरै बोयो नालाय नैबेखौ बेनिफ्राय नैबेयो जोंनियावथ' सिगां माबा सालजोंसो दायोमोन नालाय नैखौ साल सायखं होनो आरोना बेयो साल सायखं खाखांग्राखौ साल सायखं होनना बुङो बेखौ बारि होनो आरो बिदि होनो आरो ओमफ्राय दा गान्दैफोरखौथ' मिथिखायो गान्दैफोरखौ मिथिनायालाय बेखौ जोबग्राखै माखासे दं बेखौ ओमफ्राय बियो फुथुल जों बेखौ गोसोबायदि बानायना लानो हायो आं दा स्टेपनिफ्रायसो बानायदों हाथाइनिफ्रायबो बायना मोनो आरो माखु जोंनि बे थापनि माबायाव थाफाखानाय नालाय ओमफ्राय नोंसोरनो बै माबाखौ नांगौमोन नामा सेवारि नांगौमोन नामा सेवारिनि बाहागोफ्रा ओमफ्राय बेफोरखौ खोथाखांजोब्बाय दाना ना बेफोर खोथाखांजोब्बाय नोंसोर एसानाव मा माखौ बाहायो बेखौ नांजोबगौ ओइनिफ्राय गंसे हानहरलाय नायनाव गुवार मोनसे नायनानै बे नङा गुवार गोलावखौ नै सानिया खोमा नै सानिया खोमा बेखौनो एसे फटक बानायना लादो आरो बेखौ सोयो आरो महराव जों गंथाम महर खालामो नालाय बेखौ गंथाम सोनांगौ आरो मा होनो बेखौ सेवारि आरो जाबाय माबा बेलेग नामा बालेबा बेखौनो सेवारि बालेब होनो मानसिफोरा बेलेग बेलेग राव होनो खिन्थु सेवारि होनो आरो नों जेसेबां माखौ नामफोरखौ मिथियो माखौ मा बेखौ बुंजोब बेखौ जोंनो नांगोन बेखिनियानोथ' जाबाय र' जानाया ओमफ्राय गान्दैफोरखौथ' मिथिखायो दा गान्दैया जोंना बे थुबथाग्रा गुदुं दं मोनब्रै जायो मोननैजों ओमफ्राय बेथ' खोमा बिथिंबो एखे खोमा बेखिनियानो आरोना दा नुनायावथ' बे माबाफोर दंबाय नामा गोसोखांलाय नोंसोर आरो माबाफोर मानिफाफोर नाम नांगौ नामा बेखौ बेफोरथ' नाम होनाय जायाखै खोमा ना हारसायावसो बाहायो बियो जोंना सोंफानायावबासो जायो सोंफानायनिसो जोंना आगरा सोंफानाय आगरजों दा दायाखै दानो हायो फारौ मेगन दाउराइ मोख्रेब बेफोरखौ दा दाथ'वाखै आरोना ओइ गरखानि थुबथाग्रा गनखौ माबा नाम होनो नामा बेखौथ' मिथिया थुबथाग्रा गनखौ जों माने जेबो माबा जायिनि थाखाय लायो आरो जों बेखौ माबानानै दोनानै बियो मुस्राफोरनि बागै बियो मुस्रा साग्रा फमफ्लानो आरो बेलेग नाम दङ नामा गिदिरफोरना बेखौथ' जोङो मबिनसो होनो आरो मबिल होनो मोजां खोनासंदो बे आगर एरग्रा गनखौ मा होनो फिसा आगर एरग्राखौथ' जों जेबो एरामोन र' आरो ओरैनो खायथाफोर माबा माबि थाबायना बेफोरबो बेफोरखौबो थायो रासो माबा खुन्दुं खायसनग्रा खायथायाबो दंना इयाय जेनेबा फटक लानो मोननायाव जागोन बेखौबो खायथा दंना फटक हरबानो जाबाय मादैनाव फानेव माबाफोरनि फटक दङ फानेवफोर गैयाना दाङानाथा बायबाय आंनाव गैला बेफोरखौसो नांगौ माने गोदोसिन नालाय बेयो
दाङा नाथा सोरखि गिदिर बेफोर ओमफ्राय फानेवा सिगांना जेन्थेर गैयामोन नालाय माबाजों सानाय दङ दै मुस्रा आखाइजों सानाय बे मोनसे फानेव होननाय दङ ओरै इन्दि थुनग्रा फानेव नङा ओरै मुस्रा साग्रा फानेव दङ आरो मोनसे सिगांनिया जोंनाव दा बेफोर गैलाना गोमालांजोब्बाय दाङा नाथाखौबो जोङो माबायावसो बाहायोमोन नालाय बै दख'ना दानाय खुन्दुं बानायनायावसो दा बिदिखौ दालाना रावबो ओंखायनो दंमोन आंनाव गंसे बायबाय ओमफ्राय सिगांनिफ्राय माबोरै जि दाबोग्रोनाय बेफोरनि सोमोन्दै मिथियो नामा एसे सिगांनिफ्रायथ' बिदिनो जों सिगांबो जोङो सोलोंजेननाय समाव माने जोंना बर'आ गार'न्दाय होनो फिसा फिसा सोंनानै दायोमोन आरो जोंना बेयावनो जों बायदिसिना आगर बिदि दावराइ मोख्रेब फारौ मेगनफोरखौ गावनि आखाइजोंनो गोसोजोंनो एरोमोन आरो जों बिदि जि नायलायामोन ना माखासेथ' एरोमोन बेफोरखौ दानानैनो बेफोरबायदि जि गिदिर दानो रोंलांनाय जाबाय आरो गाव हारसिंनो ओमफ्राय बेफोर खुन्दुं खानायफोरखौ बेलेग नाम होयोना बिदि खुन्दुं खानायखौथ' आं मिथिया माने बेफोर खानायखौ बेफोरखौ आं मिथिया आरोना बेफोरथ' जोंनि सा ससेनिफ्राय ओंखारनाया जोंनाव बिदि सिगांनि मानसिफ्रा दाखायामोन नालाय सालजोंसो दायोमोन सालजों दाबाथ' बिदि जोंनाव बिदि दान्दा गैया बिदि दुरुंजोंसो खाखाङो सालनि गुदुङाव सोनानै दुरुंजों खाखांनासो दायो जोंनिया मुस्राया सिगाङो माखुजों सालजों दानाय समाव माखुआ जोंना मुस्राखौ नोलो फेमफ्लाजों बानायोमोन ना हास'नानै बेजों नोलो फेमफ्लाजों बानायनानै सानानै दायोमोन आरो फाथो सिनाफोरजों फाथो सिनाया बांसिन मोजां जायोमोन आरो जोंनि थाखाय बिदिजों बानायोमोन इन्दि लुनायफोरनावबो जोङो एंखोरखौ बाहायोमोन एंखोरखौ हास'नानै सोनानै बानायोमोन जोङो बेयाव इन्दि लुनायाव दाथ' बेफोर गैलानो माथो फाथो सिनाखौबो मोननो थांला बेफोरखौ बाहायनानै जोंना रावबो दा बेखौनो बाहायजोबो सब बेखौनो बाहायो दानिया इन्दि लुबाबो बेयावनो लुयो मानसिफ्रा बांसिन बिदि आरो माने जेनेबा औवा दं माबा दं मा होनो तक्रा दं बेलेग बुस्थु बानायबावनाय दं नामा बेलेगथ' गैला बानायनायाथ' औवा आरो काट बेफोरजोंनो बानायो औवा आरो काट बे मोननैजोंनो बानायो आरो बेफोरबो जोंना बे गराय खानायाना माबा दं आरो ना मोनसे रिं दं आरो ना रिंजोंबो बानाय जायो ओमफ्राय काटजों बानायनाय दं जों आरो गावनि आखाइजों बानायो औवाजों मा होनो एसे हासुं लानानै नो खननाय ना मा नो हासुं बेफोरखौ बेलेग एक्सट्रा नो हासुङै नैयाव दङ मोनसे औवाजोंनो बानाय जायो सिगांनियावथ' औवासो ओमफ्राय दा आरो पाइप ओंखारबाय नालाय मानसिफ्रा पाइपखौनो लायो आरो खिन्थु औवासो बाहायो जों गोदोनि समाव माबासो पाइप हासुंसो बांसिन पाइप सोलायो नोंसोर माबायोबाथाय औवा हासुंखौ हास'नानै साफायनानै लानो हागोन औवा हासुंखौ सिगांनि समाव खिन्थु नो खननायाव जोङो औवा हासुंसो बाहायोमोन आरो दा पाइपखौनो बाहायो मानसिफ्रा बांसिन खुन्दुङा आरो नो आरोना बेखिनिया जाथ'सिगोन खोमा नामा ओमफ्राय नो सोंनायाव मा बाहायो बेफोरखौ आगजुफ्रा मा थायो बेखौ खिथाबानो जागोन दे सोंनायफोराव जोंना सिगां सोरखि फिसाजोंसो सोंजोबोमोन दानि दिनावथ' सोरखिजों सोंला रावबो बबिनाव सानानै जों फ्रेमजों सोङो सिगांना खादिनि होननाय मोनसे दंमोन गुदुं ब्रे ब्रे बेयो आंनाव दंमोन बायबाय खोमा नङाबा दंमोन आं माने बोसोरनैसो सिगां बेजोंनो सोङोमोन आंबो दासो फ्रेमजों सोङो आरो बै औवा माबायाव गुदुं थुनाय बे गुदुं फिसा थुफ्लेजोबनाया बेखौ होनो दंबा नोंसोर बेखौ साफायनानै ला दङ ओरैनोथ' फ्रेमा बयनावबो थायो दाना मादैखौ माखौ बुंलांलाय जेनेबा बेखौ गान्दैमोन गान्दैया मा काट आरोना बिदि बुंलांलाय फारसे गान्दैयाथ' काटजों बानायनाय जोंना साल खुन्थाया काटजोंबो बानायनो हायोना ओमफ्राय औवाजोंबो बानायनानै लानो हायो जोङो बेनिफ्राय नैबे बानगोजाखौबो औवाजों बानायनो हायो काटजोंबो बानायनो हायो ओमफ्राय नैबे जोंना साल सायखङा जों खिन्थु बेखौ जों औवाजोंसो खालामनानै लायो आरोना साल सायखंखौ नो खाखांग्राफोरखौ
ओरैनोथ' बे थुबथाग्रा खिलाबारियाबो सिगांनि समाव जोंना लहा गैयामोन औवाजोंसो बानायनानै लायोमोन ना जोंनि सिगां जि दाग्राफ्रा औवाजोंसो थुबथाखायोमोन दासो जों बे लहाखौ बाहायो बेबायदिनिफ्राय सेवारि गनसा गनसिफ्राथ' गासिबो औवानिजोंसो बाहायजोबखानाय नालाय बेफोरो लहा जाया ओमफ्राय जोङो आगर लानानै सोङोबाबो नोजों सिगां नो सोमोन दासो जों गुना सोयो आरो आगर दानायनिया आगर लानायनिया नङाबा जों नो खननानैनो दायो सिगांनि समाव बे खादा जोंना बे खादजोंसो बानायखाथारनाय ना खादजोंसो बानायखानाय सालबाबो जोंना खादजोंसो बानायखानाय बेनिफ्राय बेफोरो फिक्साराथ' बियो खादजों बानायनो हायो होमबाबो बियो दाना लबारनि ओंखारबाय नालाय लबारनिखौ सोयो जोंना बिनि सिङाव ओमफ्राय माबा थायोमोन माबा मोनसे र' बेखौ मा होनोमोन फिथा सोनांगौमोन आरो बेयाव ना फिथा दंमोन आं दा फिथा सोआखै बेलेग लगायना लादों सेन्देलखौ लगायना लादों आङो बोनायाव मोजां जायो माने बेनि थाखाय फिथा सोबा एसे माने माखुवा हाबसन हाब्र' जायो बे आरो मोजां जायो नालाय आं बिदि सोनानै लादों आरो बेखौ बे हमग्राया बेखौ गोसोबायदि बानायनो हायो जों औवाजोंबो बानायनो हायो खादजोंबो बानायनो हायो गावनो बानायना लानो हायो आरोना एम्बु होननानै बुङो बियो फुथुल बेबो खादजों बानायनो हायो बेखौबो खादनिबो दं आरो बेयाव सोनाया जोंना हाथायाव मोनो रिं बायदि मोनसे बेखौ बानायनो हायो आं दा फिनजि बानायना लादों आरो बेखौनो औवायानो जायो माखुवाथ' जोंना खादानोखा बियो जों बेखौ औवानि बानाया बेयाव गुदुङा बेहाय मोनथाम दङ मोनब्रै जायो नै बेजों नों एसे दानायाव उसुबिदाथारबाथाय माने सोजोबनो गोनां जायो नालाय खुन्दुं गिदिर फिसानि खोथा थायो खुन्दुं गिदिरबाथाय जोङो खम सोनो गोनां जायो खुन्दुं फिसाबाथाय एसे बुरजा सोनो गोनां जायो आरो बिदि जायो बे सेवारियाथ' जोंना सिगांनिया औवायानोखा औवाखौनो बानायखायो दाबो औवानिखौनो बाहायो आरो जों बिदि खादनि बाहायाखै गान्दै ओमफ्राय गरखा बेखौबो जोङो औवानिखौनो बाहायो बेखौ खिन्थु बेलेग अइभिंफोराव खाद बाहायो आरोना गिदिर गिदिर इन्डास्ट्रिफोराव खाद बाहायो जों औवानिखौनो बाहायो आरो जों दा न'आव दानायफ्रा दोनायखौ मासो होनो खोमा दोनायखौ आं मिथिया गरायानो थांबाय एखेयानो बेखौ खादजोंबो बानायनो हायो औवाजोंबो बानायनो हायो आरो बेहा रेडिमेड रिंबो दं आरो ना लबारनि बेखौ बानायनो हायो दा नोङो ओमफ्राय दानाय लुनायनि बेलायाव सोलायनाय आरो गोमालांनाय माबादि मोनदों सोलायनाय मानाय जोंनाथ' दानाय लुनायखौ लाखिथारनांगौ जोंनि गोदोनि हारिमुखाथार गाव गावनि आखाइजों दानाय लुनाय जिफ्रासो जोंना आगरफ्रा बेरखाङो मालाय जाथिनि दानाय लुनायाव जोङो गोदोनि आगरा बेरखाङो ओंखायनो दा हायोबा जोङो गावनि हारिखौ लाखिनोबा गावनि आगरखौनो दानानै दिहुननांगौ दानाय लुनाय जोंना दावराइ मोख्रेब आगर गुबै फारौ मेगन बेनिफ्राय मावजि आफा दाउथु गद' बेफोरो जोंनि बर'नि गाहाय आगर आरो आगजुफोराव माबाफोर सोलायनाय जादों नामा आगजुआवथ' जोङो सिगांनि समाव जों उन्दै समाव माने सालजोंसो दानो मोन्दोंमोन नालाय जों दा थाथजों दायो आरो बेजों बे मोनसे सोलायनाय आरो साला माबायदि जायो सालाथ' दानो मोजाङानो जों दा दाखाला नालाय माने माखुखौ सुरनो बारा मोजां मोनला माने जि खुन्दुंफ्रा थुस'नो नागिरो सालजों दानाय माखुवा बेलेग ना बेबायदि नङा नालाय नोंसोर बे माखुखौबो सोरनावबा नायनानै फट' थिखांना ला दङ बे माखुवा सिगांनि माबायदि महरनि जायो हारसाफोरनिखौ नुदों
आखाइजों ओरै सोनाय लाग्राया नामा? होमबाबो जोंना सिंथिं गुदुं गैया बिसिना सिङाव गुदुं दं बिदि आरो बै बबिन ना मा नैफोर फंफ्लाफ्राबो सोलायनाय जादोंना जायाखै लबारनि बेथ' लबारनि ओंखारबाय सिगांना दंफांनिमोन आरोना बिदिमोन ओमफ्राय मबिनाबो सिगांना बि काटनिमोन आरो दा सोलायजोब्बाय लबारनियानो जोब दायो दा सोंनायनि फारसे आरो आगर एरनायाव मा मा बाहायो मा मा आगजु बाहायो आगर एरनायावथ' खुन्दुंसोना ना मा आगजुआ माजों एरो खायथा बायदिसिनाफोरा खायथायाथ' माबासो रासो खायग्रासो आगर एरनायाथ' जोङो बिदिनो जेनेबा बेखौनो बाहायो जोंथ' दा बेखौ मा होनो मिथिला दा सेवारि बायदियानो आरो बेबो ना सेवारि फिसा आरो बेजों एरो आरो जों दाथ' फ्राय मानसियानो बिदि आगर एरला ओंखायनोथ' गोमालांजोब्बाय दायो डाइरेक्ट बिदि खानानै मालायनिसो बियो जोंनि नङा बैसागुनिसो बेखौसो लायो आरो दा जोंना बर'फ्रा जेबो माबा गैला दानाय लुनायनि फारसे आगरखौ नांगौबा नोंसोर मेदाममोनावबो थागोन बिसिनावसो माबाया थागोन बिसिनाव आगर गुबै आरो दावराइ मोख्रेबफ्रा बिसोर गानोना बायनानै आगरखौ नांगौबा बेखौ माबाना लानो हागोन आगर गुबै आंनाव अरिजिनेल आगर गुबै गैया ओरैनो खासि हाथाइफोरसो दं नोंसोरो माखु आरो बै खुन्दुङाबो बेलेग बेलेग दं नामा जि दाग्रा खुन्दुङा जेनेबा जि दाग्रा खुन्दुङा बेयो जोंनि खुन्दुं नङा बर'फोरना बेलेग दं बर'फोरनिया जोंनिया सिगांनि दानाया मार होनाय खुन्दुंसोमोन जों दख'ना गानग्राया सिगांनिफ्राथ' सोबखौनो मार होनायखौसो दायोमोन बे उलसो उल खुन्दुं बे सिगां बर'फोरा दानाया मार होग्रा खुन्दुं माथा खुन्दुं होनो आरो नोंसोर मार होनानै दाग्रा नोंनि थाखाय होनबा आगजुफ्रा जेबो सोलायनाय फैयाखै आरोना जेबो सोलायाखै सोलायनाया जेनेबा नैबे बबिनफ्रा लबारनि फैदों आरो दायोना दंफांनि जायगायाव लबारनि फैदों बेनिखायनो जोङो आखाइजों दायोबा जोंना माखुवा बेलेगमोन बेजों दानायाव बेलेग बेनोल' आरो नोंसोरो माबाखौबो सोंनायनि आगजुफोरखौ सोंना लादो सोंनायनियाथ' सिगांनिया खादिनिजों सोङोमोन सोरखि दोनानै दाथ' बिदि गैला नालाय जों फ्रेमजों सोङो दायो बबिनाव सानानै ओमफ्राय सिगांनिखौ नांगौबा नोंसोरो सोरखि फिसा बेनिफ्राय खादिनि साफायनानै लाबोनो आरो बे खादिनि बोसोरनैसो सिगाङाव माने सोङोमोन बिदिनो सोंबानो जाबाय मा होनो जेनेबा दे मा होनो बेफोरखौ सोंखादो बेफोरखौ आरो बेलेगखौ मा सोंदो नोंहा बर'फोरा सोंनाया माने बिदि जोंनिया हारसानिसो सोङो ओंखायनो सोंथ'लायखौ मा सोंनो हारसाफोरनि बायदि सोङो नालाय दा हारसाफोरा दालाय आखाइजों सोङा नामा बिदि सोङो जोंहा बिदिसो सोङो जोंनाबो आखाइजों सोङो गोदोनि मानसिफ्रा होमबाबो जोंना सोरखि फिसा फिसा दंजोबोमोन आरोना सिगांना सोरखिखौ दोजोबना लानानै बे खादिनि होननाय मोनसे गुदुं गोनां माबायाव सोनानै बेजों सोङोमोन आरो हारसाफोरनाथ' डाइरेक्ट आखाइजों बोनानै खुन्थियायाव उजुनायो बिदि उजुनायाना जोंना महर खालामो जोंना खुन्थायाव होनानै आखाइजों हेबनानैसो सोयो मोनथाम जायो आरो जोंना हारसाना मोननैल'सो जायो महर जोंना मोनथाम जायो ओमफ्राय सोंनायाव दोनाय खुन्थाखौ माबा मोनसे नाम होनो नामा जि सोंनायाव दोनाय खुन्थाखौथ' जोङो जि सोंग्रा खुन्था होननानै बुङो आरो बे गिदिर खुन्था दोग्राया गिदिर फिसा माने बेहाय फारसेथिंजाय मोननै दोयो फारसेथिंजाय मोनथाम दोयो आरोना साफायनानै लाबा लानो हागोन बिसोरनो लिरनायाव मालाबा नांगौ जायोब्ला जाथासिगोन बेखिनिया जाबाय दे जाबाय
जाबाय इले माथो ने जाबाय दायो जाबाय ओमफ्राय माने बेहाय मुस्रा दोनग्रा मोनसे खानानै लायो खाना लायो दानियासो जेराव मेराव गोदो लायोमोनथ' जों हायोमोनाबो बेफोरखौ लादो नों साफा जागोन सासे भिडिअ ला सासे फट' लालाय सोरखिनो सासेया होनफ्लांदों बर'निफ्राय मोनखायो नामा बर'आवथ' बेलेग जागोन इदि साबाय नामा गासिबो मोनसे मोनसे लाबोरा बेकग्राउन्डखौ नाय गाहायनिखौ ओंखारगोन बास बया लाबोजोब गासिखौबो ओइलाय जेन्थोरफोरा जेन्थोर आरो मा थायो रास गान्दैफोरखौबो लाबो